नागिरदों बे मबाइला गुमैनि आं बिथांनि ब्लग बिथांनि मबाइलखौ आं लादों नायलांदो Ayong, sini, ayong, sini. Mak kabar, mo장. Atur ke? Sini. Hi, Hinde. Hi. How are you? Fine. Ane, Ebi. How are you? Hi.
sebagai penaikkan eci प्रिन्सेसनि जोनोम सान आं नोंथांमोननो बिथांनि बार्थडेखौ आङो देखायनो सेस्था खालामनि नै बिथाङानो जाबाय बार्थडे गार्ल माबायदि मोनदों मोजां मोनदों दिनै जा बिउटिफुल नुदों नोंखौ हेपि बार्थडे थेंक इउ वेलकाम नै आलासिफोर मा जादों मिथिया original deal dikambai. Oh, ini pakai cunglain dong. Nahor. Ayo, biar zabai birthday girl ni biar bibai. नैबेबो बिबै बिनि बिनानाव बियो दाहान बावनो दे इदि फिसिनायखौलाय बिब' ओइया नै इसोरो गामिनि
teman-teman. Ini birthday girl nih, Bima. Nih, kumi ada sto. Iya ada. Nih, kamu kesiga. Nih, kamu ini udah rencana.